सान्दुं गोसायाव नों देहाखौ माबोरै थाजिमहै लाखिनो? फै आं नोंसोरनो मोननैसो खोथा खिन्थानि। बेखौ मावनो हायोब्ला नों देहाखौ थाजिम मोनगोन, देहाखौ बोलोगोरा मोनगोन। सेथि खोथा, सान्दुं गोसायाव थोजासे दै लोंनो दाबाव। जों जेसेबांनो गोलोमगोन जोंनि देहाया एसेबांनो रानलांगोन। बेनिखायनो दै लोंनाया जोबोद गोनांथार। देहाखौ थाजिम लाखिनो गेजेर गेजेर नारेंखलनि दै लों। लेबुनि दैयाव सिनि आरो संख्रै मिक्स खालामनानै लोंब्लाबो देहाखौ गोजोन मोनगोन। बेहेल फिथाइनि सरबात एबा दैजों मिक्स खालामनानै लोंनो हायोब्लाथ' जोबोद मोजां। आरो हायोब्ला पुदिना बिलाइनि बिदैखौ दै आरो सिनिजों संख्रै एसे लागायनानै लोंनो हायोब्लाबो देहाखौ गोजोन मोनगोन, गुसु मोनगोन। नैथि खोथा, जानाय लोंनाय आदाराव देहा सुहोग्रा आदार जाफा। सान्दुं गोसा बोथोरफोराव हानायमानि बेदर आरो मेजेम गोनां आदारनिफ्राय गोजानाव था। थाइबें, वाटारमेलन बायदि बायदि गुसु फिथाइफोरखौ जानो नाजा। बेफोर आदारा देहाखौ गोजोन होगोन। सामब्राम गोजाखौ गथायै नङाब्ला माजोंबा चाटनि खालामनानै जायोब्लाबो देहाखौ गोजोन मोनगोन। सोमहाबना दोननाय ओंखाम, जायखौ जोङो ओंखाम गोजां होननानै बुङो, बेखौ जायोब्लाबो देहाखौ थाजिम मोनो। फुंनि समाव गांथाम एबा गांब्रै गोथां निम बिलाइखौ जानो हायोब्लाबो देहानि दुंथाइखौ खमायना लाखिनो हायो। देहाखौ बांद्राय गुदुंथार मोनदोंब्ला, सान्दुङाव खामग्लिथारनाय मोनदोंब्ला गोख्रैयै सि गिसि लानानै खाफाल आरो गोदोनायाव फोनांनानै ला। गावनि आथिंखौ दै गुसुआव सोमहाबना लायोब्लाबो देहाखौ थाजिम मोनगोन। दुंबुर दैयाव एसे मौ बिदै आरो गुन्दै हाइजेंखौ मिक्स खालामनानै लोंब्लाबो देहाखौ बोलो मोनगोन, मेंनाया दसेनो गोमालांगोन। थामथि खोथा, गाननाय जोमनायाव नोजोर हो। सान्दुं गोसायाव नों ओंखारलांब्ला हानायमानि गोबा बार हाबनो हानाय कटननि सि गान। बांद्राय खरा कालारनि डार्क कालारनि सि दागान। सान्दुङाव गुफुर सिया साबसिन। गोसोम सि जोमनायनिफ्रायथ' गोजानाव थाखा। गोसोम सिया देहाखौ गुदुंसिनसो खालामो। दिनै बेखिनियानोसै। चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेबायदिनो देहाखौ मोजां लाखिनायनि खोथा, बेराम आजाराव मा खालामनांगौ बायदिसिना खोथाफोरखौ जों उनाव सावरायगोन। चेनेलखौ फल' खालामबाय था, नायबाय था। एसेनोसै।